खालामनो बागै दिनै हायखाय माने काले रं सिलायै तं थांलायना नांखाबोनो तुइ के खायखानो बेलाय जानाय मानेखाय मन रिजन मन खारन लास बसराव मोना दिसिनि रिजनल पार्टी गोबां मा बसर गोबां मा मानो इलेक्शनाव बादायगा ताकोनो सब समयनो सोंलुबाय माने नेशनल पार्टी रो बायसि रिजनल दिप्लामाथा के मथा जों साइसिं साइसिं बादायै बुबाग्रा दिप्लामाथा के रता सिटी मा बागै जोंनि जोबोद बांद्राय दं आं मिसिंखौ जे सिनि बुबाग्रा सामानि सिनि प्रासानि बागै सिनि दिनानि बागै बखुन दिनो कनफर्माइज खाया जोंनो खाबाय था आबुन बागैनो भारत हादरनि होम मिनिस्टार अमित शाह जी सं जेपि नाडा जी सं फाइ जोंनि बकमा सालायबायगा बक सालायमान बिसिंख्रि जोंनो खायसे कन्स्टिटिउशनेल सांबादिक लेभेल सल्युशन ने हे खायसे इंटरलोकेटर खायसे रायबाय सिनि बुबाग्रानि बिथुमबाय सिनि प्रासाराव खायसे मानसिना लामा खायसे संबिधानिक इलेक्शन जराबो कस्त खालाय जाबा बर'नो फिसा माने फिसा रोनि हानिमोन हे बिनि अंखलाय जामान थाय दिगा ताका सङ जे म हायखाय नरक दिनै दल जे रं सिलाय जे तं थांलाय जे फाइले माने ओ नरंनि बिसय तै कुनु केबां म हायरा तर तं बुलाय तलाय बालाय तलाय र आदि सिनेमा जे कप्लायनि पार कप्लाय माने बान्दो सुसुरो दिनै तो तिब्रामो दा खानाया दिनै जत तिब्रासा दिनै दिनै खानाय जों सिएम खानाय जों डक्टर दिनै दिनै दा सम डक्टर जे फाइबो नमनो जों बगै दिनै पालखाय तिब्रासानि खासा लामाबा पाचे लामा लामा जों पालखाय रिगो अमा बरनो सिनि सेंजा खा साराबन के मलंखाय बेरेबेरि सिनो जे आंगा जाय कास्टा मारे सारनि किरा सिनि मुं साइ माखाय जानाय आरो सिनि मुं जेबो मा